खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो प्रिटी एक्ट्रेसनि सोमोन्दै भिडिअ लाबोनो थिननायखाय लाना फैबाय। आं दिनै पिक्साराव फैनो हादिया, आं गोबां बेस्थ'आव दङ, दा आं न'आवसो दङ लोगोफोर। स' फैदो अब्ला आं नोंथांमोननो दिनै प्रिटी नार्जारिनि गासैबो डिटेल बाथ्राखौ खिन्थागोन। नाथाय बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोना आरो खुनु प्रिटी नार्जारि एक्ट्रेसनि जेबो भिडिअ नायनांनाय नंला। आङो ए टु जेड नोंथांमोननो दिनै खिन्थानो जेसेबां हायो नाजानि। स' नोंथांमोनाथ' मिथिगौ दासान्दि बड' सुंद' सावथुन जायखौ जों सर्ट मुभि होननानै बुङो, बेवहाय फेमास जानाय प्रिटी नार्जारि एक्ट्रेस, बियो बबेनि, बेसेबां फरायनाय, हाबा जागोन ना जायाखै, बेनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव डिटेलै खिन्थानो लाबाय। बियो बबे जायगानि, मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो। मोनसे सिगां समाव आं मोनसे भिडिअ बानायबायमोन लोगोफोर, माखासे उसुबिदानि थाखाय आं बे भिडिअखौ आं डिलेट खालामफिननाय जादों। स' दिनै आं डिटेलै भाबै नोंथांमोननो थख' खिन्थाफिननो नागिरबाय। फैदो अब्ला नोंथांमोनहा नायबानो जाबाय। लोगोफोर, प्रिटी नार्जारिया जाहैबाय सासे देरफुनाय सासे लाइमोन हिन्जावसा, आरो बियो दासान्दि बड' सुंद' सावथुनावहाय मुंदांखा जानानै दङ, बयजोंबो अनसायजानाय बे मोनसे जाबाय। मानोना बियो दासान्दि बर' सुंद' सावथुनावहाय बयजोंबो अनसायजानाय, बिनि मुङा दिनै गोसारनानै दङ। बिथाङा जाहैबाय, जोङो मिथिगौ जे बियो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मैनागुरि एबा गङिया हालामनि सिङाव थानाय मैनागुरि गामियाव बिनि जोनोम गामिया। दा बियो मैनागुरि गामिनि लोगोफोर। दा बिथाङा दिनै आं गासिबो खिन्थागोन जे बियो दिनै बेसेबां फरायनाय होननानै गोबां मानसिफ्रा सोंदों। बियो जाहैबाय प्रिटी नार्जारि बिनानावा बेबायदि बांद्राय फरायाखै। बियो गिबियाव कुसगाव इउ एन एकाडेमियाव फरायदोंमोन। कुसगाव इउ एन एकाडेमियाव फरायनायनिफ्राय बेनिफ्राय बियो माइगं बाथौ नावबा मोनसे फरायसालियाव बियो फरायहैदों। दा दिनै आङो बिनिफ्राय डिटेल भाबै मिथिबाय। दुखुनांथाव बाथ्रा, माखासे उसुबिदानि थाखाय जाखो ना गावनि माखासे पार्सनेलि उसुबिदा जाखो, बियो गोजौ सोलोंथाइ लानो हायाखिसै। अर्थात बियो क्लास हाइ स्कुल सेक्सनसिम फरायाखै होननाय आं खोनानो मोन्दों। दा मानि खारनाव बेफोरबायदि जाखो मिथिया, खिन्थु प्रिटी नार्जारिनि न'जों आंनि न'जों डिसटेन्सआ गासै 4 किल'मिटारल' जायो लोगोफोर। दा जोङो सम सम एखे दखानखौनो जायो। दा दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय मा खारनाव बियो गोजौ सोलोंथाइ लानो हादिया, आं बेखौ मिथिनो मोनाखै। दा बेनि बिब' सासे दंमोन, बे बिब'आबो एखे महर मोखां नुखायो, बेबो सावथुनावहाय फाव खालामबोखाबाय। दा नोंथांमोना बेखौनो खिन्थाबाय, होनबा मिथिबाय जे प्रिटी नार्जारिया जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव साब डिभिजननि आन्डाराव कुसुगाव पुलिस स्टेसननि सिङाव गोलैनाय मैनागुरि, जाय फेमास मैनागुरि होननाय लोगो लोगो रावबो मिथियै गैया। बे मैनागुरि दखाननि एसेल' 50 मिटार गोजानाव थानाय बे न'आवनो बिनि जोनोम गामि। आरो बिथांनि न'खराव मा मावो होननानै सोंदों, जे बिसिनि न'खरा बेबायदि नङा, मोनसे मिडिल क्लासनि लोगोफोर। बिफाया बिजनेस मावो, एसे एनै बिजनेस मावनानै गावनि न'खरखौ सोलिनो हादों, फिसा फिसौखौ दैदेननो हादों, फोरोंनो हादोंमोन। लोगोसेयैनो बियो गिबिथारै प्रिटी नार्जारिखौ सोर लानानै फैया, बे मोनसे सोंथिया जोंनि गेजेराव जाबाय थादों। नाथाय प्रिटी नार्जारिखौ लानानै फैजेनदों होननानै बुङोबा सुबुर्ण बसुमतारी। नोंथांमोना मिथिगौ सुबुर्ण एक्टर होननानै। बे सुबुर्ण एक्टरा प्रिटी नार्जारिखौ दिनैनि थारिखआव सुबुंजों सिनायजानाय खालामदों होननानै बुङोबा सुबुर्ण बसुमतारीनि गिदिर बाहाय बिहोमा दं। बिथाङासो सुंद' सावथुनाव एक्टिं खालामहोदाव खालामनानै दिनै गावनि प्रडाक्टआव गायै गादावनानै, गावनि फिल्म माबायावहाय गादावनानै बेखौ दिनै फेमास जालांदों। लासै लासैनो बे दिनै फेमास जाबाय, बर' रायजो राजाफोरजों अनसायजानाय, मोजां एक्टिं, मोजां मुभ एक्सप्रेसन, मोजां बडि लेंगुवेज, बेफोरखौ दिनै बियो हानाय जाबाय। आरो बिनिखायनो आं फिन बुंगोन, प्रिटी बिनानाव प्रिटी एक्ट्रेसआ बे एक्ट्रेस महरै दिनै फैनायाव गेदेर बिफाव दं सुबुर्ण बसुमतारीनि। मानोना सुबुर्ण बसुमतारीयासो सिगां बिखौ सुंद' एबा सर्ट मुभियावहाय एक्टिं खालामहोजेनदोंमोन, आरो बिनिफ्रायनो दिनै बे लासै लासै गोजौ थाखोआव दावगानो हानायनि बिफावखौ मोन्दों। दा नोंथांमोननो खिन्थाबाय, नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट
जादोंबा भिडिअ खेबसे लाइक खालामनानै हो आरो नोंथांनि आंगो लोगोनो अनोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बेखिनियानोसै थेंक इउ